Hello everyone, नोंथांमोनखौ आंनि बे Facebook पेजआव एबा आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो बरायना लाग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। आंबो दा साननैसो एसे मोजाङैनो दंथ'यो आरोना। नोंथांमोना सानदों जानांगौ ना एसेबां गोबाव बहा थैना थाहैखो होननानै। थिग थैना थानाय बायदिनो एसेबां मोजांबो नंद्राया। मानो होनना बुङोब्ला आङो एकदम बे साननैसो बिराद बिजिथ' आरो गावनि देहानि थाखाय एसे प्रब्लेम जाबाय थादों। भिडिअबो बानायनो हाथाराखै आङो। बेनिखायनो नोंथांमोना आंखौ नुनो मोनाखै। जेरावबो YouTube जा Facebook जा Instagram जा जेरावखि जाया मानो नोंथांमोना आंखौ नुवाखै जानांगौ। आं एसे प्रब्लेमाव गोलैना दङ बेनिखायनो नुवाखै। थेवब्लाबो दिनै जास्ट आङो दसे नोंथांमोनजों नुजानानै आङो नोंथांमोननो खोथा शेयार खालामबाय। आङो दा साननैसो बिदिनो एकदम अबस्था गाज्रि जानानै दङ। बेनिखायनो माने आङो भिडिअबो लाबोनाय जायाखै आरोना। जास्ट बेखौनो फोरमायबाय। नोंथांमोना माबोरै दङ आंनि कमेन्ट बक्सआव फोरमायनानै